गोजोन्थों गुड मर्निं एवरीवन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों बिटिआर आवहाय गोबां सान्थि सुक्ति जाबाय आरो गासैबो बिथिङावनो जौगाबोबाय होननायनि गेजेरजोंहाय बिटिआर नि सीएम निफ्राय लानानै एमसीएलए फोर बिथांमोनहा चेयारमेनफोराबो बुंलायदों गोबांथार जौगाबाय। सिगांनि 17 बोसोरनि समाव जिसिबां जौगायाखै दा 4 बोसोरनि गेजेरावनो गोबांथार खामानिफोरखौ मावनो हाबाय होननानै बिथांमोनहा बुंनायखौ जों नुनो मोनदों। जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर बिथांमोननि अन्थाइ खाम्फा गायसननाया साननैखौनो जोरै बिनिफ्रायनो बिथांमोनखौ केलेंकारि खालामजेननायखौ जोङो नुनो मोनखायो। बेबायदिनो मोजां मार्बलफोरनि मोजां फाउन्डेसन खालामनानै बिथांमोनहा फाउन्डेसनखौबो होखायाखिसै बोरमा हुथ्रुदलांब्लानो सैमा हुथ्रुदलांब्लानो बेबायदि बिथांमोनहा अन्थाइ खाम्फा गायखायो गुलुंलांनाय बेबायदिखौ मावनाय नुदों। दिनैहाय जायनि फलावहाय बिटिआर नि जे सुक्ति खालामनानै लाबोदोंमोन बे समाव 6.3 दफा बायदियैहाय गासैबो गोबाव जानानै थाबोनाय फरायसालिफोरखौहाय प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बिथांमोनहा गभर्नमेन्ट खालामनायनि खोथा लाबोदों। खोथाखौहाय बिथांमोनहा एग्रिमेन्ट खालामनानै लाबोफादोंमोन नाथाय बेखौबो दिनै बिथांमोनहा मावफुंनानै होयिखौ जोङो नुनो मोनदों। बेयो मोनसे जोबोद लासिंसिं बाथ्रा आरो प्रमद बर' दैदेननाय सरकारनि मोनसे फैलार। सिगांनि सरकारावहाय 17 बोसोर दैदेननाय समाव जेबायदि मावनो हायाखिसै जे बिथांमोनहा फरायसा आफादनिफ्रायनो फैनाय बिथांमोनहा बेफोरखौ सिन्था धारना खालामनांगौमोन। दिनै एपइन्टमेन्ट जानानै थांबाय आसाम सरकाराव नाथाय दिनैसिमबो जोंनि बिटिआर आवहाय गोबांथार टेट 20,000निबो बारा टेट पास जानानै दङ बिथांमोनखौ दिनैसिमबो एपइन्टमेन्ट होनायखौ जों नुनो मोनाखिसै। कयेकजन मानसिफोरखौ बेबायदिनो सार्टिफिकेट भेरिफिकेसन खालामनानै दोनबाय नाथाय दासिमबो बिथांमोनहा रिजाल्ट होनायखौ जोङो नुनो मोनाखै। मोनसे रिजाल्ट होनो थाखाय बिथांमोनहा बोसोरनै बोसोरथाम बेबायदिनो बैसो बारग'लांहोयो। मा जागोन रायजो राजाफोर जायनि फलावहाय दिनै जोंनि बिटिसि नि आन्डारावहाय बिटिआर नि आन्डारावहाय गोबांथार अस्त्र दैग्राफोर ओंखारनो गोनां जादों। आङो दिनै सोरखौबा अस्त्र दैनांगौ बेबायदि बाथ्राखौ बुङाखै। गोबांथार मानसिफ्रा सिखाव दाखाथि खालामनो गोनां जादों। रिसेन्टलि जोंनि जायगायावसो नै सासे ना बोननो फैनाय सासे मुस्लिम एसे डेभेलप जानाय बिदि सानावबो दखान खालामो बेबायदिनो हरावबो ना बोनग्रा बेबायदि मानसिखौनो दाखाथि खालामनाय। जुदि जोंनि प्रमद बर' सरकारा जुदि माबा मोनसे मोजां इन्डास्ट्रि आरो मोनसे जुदि एंगेजमेन्टआव जुदि दोननो हायो बेबायदिया अट'मेटिक गैया जालांगोन होननानै आङो सानो। रायजो राजाफोर दिनैहाय मानि थाखाय आलफाया दिनै गुवाहाटि बायदियाव बमा होनो गोनां जादों बिथांमोननिखौबो दिनैसिमबो दासिमबो सावरायाखै। सावरायनांसिगौ दिनै सावरायगोन गाबोन सावरायगन लेन्डि प्रसेस मोनसेबो खामानिखौ साक्सेसफुल मावनो हायाखै। जायनि फलावहाय दिनैहाय उकिल गगৈ बिथाङा दिनैहाय रिनिखि बुयाखौ लानानै हेमन्त बिश्व शर्मानि बिसिखौ लानानै बेबायदिनो गोबांथार माबाफोरखौहाय चेनेलफोरखौ बायनानै लाबाय। गोबांथार हाफोर 100, 200, 1000 बिगाफोर बिथांमोना बायनानै लाबाय। नाथाय दिनैहाय रायजो राजाफोरखौहाय थगायनायनि गेजेरजों रायजो राजाफोरनि जे सेंसनफोरखौ फैसा फैनानै दिनै चिफ मिनिस्टारनिफ्राय लानानै सोबख'बोगासिनो दङ रायजो राजाफोरनि फैसाखौ होननानै दिनै उकिल गगৈ बिथाङा बुंदों। बिथांनि बे बाथ्राखौ आङो दसे उनावहाय नेक्स्टनि भिडिअ'आवहाय लाबोनाय जागोन। आरो दा आङो लाबोगोन दिनै मानो थाखाय जोंनि बिटिसि आवहाय फेन डाउन खालामनो थाखाय आखायाव लाखो रायजो राजाफोर बयबो मिथिखागौ नाथाय दिनै मोनसेबो मावनो हायैखौ जोङो नुनो मोनदों। आरो जुदि बिथांमोनहा टटेलि जुदि 20 तारिखसिमाव बिथांमोननो मोनसेबो खामानि मावनानै होनायनि बाथ्राखौ लायाब्ला बिथांमोनहा उनावहाय टटेलि स्कुलफोरखौ बन्द खालामनायनि मोनसे इसारा होदों। आरो जुदि बे स्कुलाव थानाय फरायसाफोरा जुदि मोजां क्लास जायाब्ला बिसोरनि लाइफआ बरबाद जायोब्ला बे गोरोन्थिया फोरोंगिरिफोरनि जागोन ना सरकारनि जागोन रायजो राजाफोर। रिसेन्टलि नायदो रायजो राजाफोर जों फरायबोनाय एमइ स्कुलनि फोरोंगिरिया 2 दानल'सै मास मोननैल'सै रिटायार जानोसै। थाइसेबो दिनै लाइ लथर ना मोजां न' लुनानै लानो हादों। स्कुलावहाय बिथाङा थांलाय फैलाय बेबायदिनो 10 किल'मिटारसो गोजाननिफ्राय बिथाङा साइकेल सालायनानै फैयो थाङो ना मोजां गंसे बाइक बायनानै लानो हादों। बिराद दुखुथिया बेबायदि जानानै दङ रायजो राजाफोर। जों फरायबोनाय आं फरायबोनाय एमइ स्कुलनि फोरोंगिरिया दिनै थांनाय जे 17 बोसोर समावहाय हाग्रामा महिलारि सारा दिनै मावनो हायाखिसै बिटिआर सुक्तिजों दफायावहाय सोफानानै लाबोखानाय बेखौनो दिनै प्रमद बर' बिथांमोना मानो दिनै मावनो हायाखिसै। दिनै नै बारलांबाय बिथांमोनहा बुंदोंमोन उइदिन 100 डेजनि गेजेरावहाय बिथांमोनहा सुइजारलेण्ड
खालामगोन सुइजारलेण्ड बायदि खालामगोन सुइजारलेण्डआव थांनांगौ बा बबेबा आवर कान्ट्रियाव थांनांगौ बेबायदि माबा गोनांथि गैया होननानै बिथांमोनहा बुंदोंमोन नाथाय दिनै मोनसेबो मावनो हायैखौ जों नुनो मोन्दों रायजो राजाफोर बे जाहैबाय प्रमद बर' मानगोनां बिथांनि फैलार दिनै बिथांनावहाय थिउरि दङ बुंनो हायो भाषण हायो नाथाय प्रेक्टिकेलि बिथाङा गैया जोङो बेखौ नुनो मोनो रायजो राजाफोर नोंथांमोनहा नैबे फोरोंगिरिफ्रा मा दुखु फोरमायदों आरो जोंनि बिटिआरनि गासै प्राइभेट स्कुलफ्रा बन्द जानो थांजोबगासिनो दङ फेन डाउन खालामनायनि जाहोनावहाय रायजो राजाफोर दा नोंथांमोनहा बेखौ खोनासंनायनि गेजेरजोंहाय कमेन्ट खालामहर बेयो सरखारनि गोरोन्थि ना फोरोंगिरिफोरनि गोरोन्थि আজি আমি অল বিটিসি জুনিয়ৰ স্কুল সন্থাই যে 16 তাৰিখৰ পৰা 20 আগষ্টলৈকে পেন ডাউন কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰিছো কাৰণ কিয়নো 6.3 ক্লজ মতে বিটিআৰত যিমানখিনি মানে ভেঞ্চাৰ স্কুল আছিল বা কলেজ আছিল এই সকলোখিনিকে প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যন কৰাৰ এটা কথা দিছিল নিট বিচিছত কিন্তু আজিলৈকে সেই ক্ষেত্ৰত কোনো ধৰণৰ আগবঢ়া বা কাম কৰা আমি দেখিবলৈ পোৱা নাই আমি যেতিয়াৰ পৰা কি পিপল চৰকাৰ হৈছিল তেতিয়াৰ পৰা আমি এই ক্ষেত্ৰত আমি মাত মাতি আহিছো দাবী কৰি আহিছো কিন্তু আজিলৈকে কোনো ধৰণৰ আগবঢ়া বা কাম কৰা আমি দেখিবলৈ পোৱা নাই সেই কাৰণে আমি সকলোৱে এই কাৰ্যসূচী লৈছো যেহেতু যোৱাকালি ৭৮তম স্বাধীনতা দিৱস আছিল এই স্বাধীনতা দিৱসত অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু আমাৰ বিটিচিৰ চিফ প্ৰমোদ বড়ো ছাৰে বহু আঁচনি বা বহু কামৰ কথা তেওঁলোকে উল্লেখ কৰিলে কিন্তু যিখিনি আমাৰ এই বিটিআৰত বা বিটিচিত ভেঞ্চাৰ স্কুল আছে ভেঞ্চাৰ সিনিয়ৰ সেকেন্ডাৰী স্কুল আছে কিন্তু সেইখিনি প্ৰভিন্সিয়েলাইজেশ্যন কৰাৰ কথা এটা শব্দ উল্লেখ নকৰিলে আৰু সেই কাৰণে সেই ক্ষোভত আমি সকলোৱে আজিৰ পৰা এই 5 দিনীয়া কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰিছো আৰু এই 5 দিনীয়া পেন ডাউন কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰাত তেওঁলোকে যদি আমাৰ দাবীসমূহ মানি নলয় তেতিয়াহ'লে আমি ইয়াৰ পিছত আৰু কঠোৰভাৱে আমি আন্দোলন গঢ়ি তুলিম আৰু যে 5 তাৰিখে আমাৰ এই 5 দিনীয়া কাৰ্যসূচীৰ শেষ আৰু সেই দিনা আমি গোটেই সমগ্ৰ বিটিআৰৰ স্কুল ভেঞ্চাৰ স্কুল সন্থা আৰু ভেঞ্চাৰ সিনিয়ৰ সেকেন্ডাৰী স্কুল সন্থা সকলোৱে একেলগ হ'ম আমি কুকুৰাঝাৰত সেইদিনা আমি কঠোৰভাৱে দাবী কৰিম তাৰপিছত যদি মানি নলয় আমি সকলোৱে সমগ্ৰ বিটিআৰৰ ভেঞ্চাৰ সন্থাই আৰু কঠোৰভাৱে আমি আন্দোলন কৰিম যদি আমাৰ দাবীবিলাক তেওঁলোকে পূৰণ নকৰে যেহেতু তেওঁলোকে কথা দিছিল আৰু সেই কথাখিনি তেওঁলোকে ৰাখিব লাগিব সেইটোৱে মোৰ আশা আৰু সেইটোৱে আমাৰ দাবী গতিকে এই দাবী কৰাখিনি পূৰণ কৰাৰ আশাত আমি ৰাখিছো